बे न'आ जाहैबाय आंना माबा सरकारिनि न', PMYG ना मा होनो बेनि प्रमद बर' सरखारनि आमोलाव मोननाय। ओमफ्राय ओरैहाय बेजोंहाय रुम बारायना लाबाय नै। न'आ गुवार नालाय, गुवारा न'निया हिसाबा 13 फुटखाय 13 फुट गोलाव बारायना लाबाय। बेजों हमला दोनदों, माने सरखारनि हिसाब मथे लुनानै बाव दुवार होबाय। आंनि भिडिअआ बिदिनोसैलै, बारा मोजां भिडिअ होनो रोङा। ओरैहाय दोनथ'बाय नै, हा खोआखै नालाय। बेनो बे रुम मोनसे दा बाराय मोननाया जाहैबाय प्रमद बर'नि अननायावसो जादों बियो। प्रमद बर'नि अननायावहायनो आङो बे न'खौ खथा मोनसे बाहायनो हादों बारायनो। नै ओरै खुन्थिया बे जिङावल' होबाय, 13 फुटखाय दंखायो नालाय। नै सहाय मोननायाथ' फैसा ओरैनो एसेल', एसेल'खौ माखासे जागारनानै बायदिसिना खरसा नांगौ नालाय माखासे जाबाय। 4000 फैसाखौ आङो फेहेरबाय। दा बे 4000 फैसाखौ फेहेरनानै आरो गुबुन इनकामजों एसे बहरायदेरनानै बे न'खौ लुफुंनाय जासिगोन आरो देग्लाय प्रमद बर'नि अननायाव।